सासुगुरि गैयाथ' सासुगुरि सालखौ आत्ता लांफैयो दिनैनि बे सोलायनांगौनि थाखाय हानजा सिला हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनि गासै पार्टिनि दैदेनगिरि आरो मानगोनां रायजो राजाफोर जोङो जाहाथे आब्रुथिखौ मानिलायनानै लाइनाव हाबो जोंना उनफारसेनिफ्राय गोबां गोजान गोजान थाबोबाय आरो बे लाइन ब्लकफोर जानानै फैखाबाय बेनिखायनो जाहाथे सिगां फारसेनिया एसे लासै लासै थाबायो बेखौ खावलायनो थादों उननिया लेखा खालामफैनो हाया दासे नहीं मोला दूर टाइम मारी आप नहीं
Misalnya